गिबिथारावनो नोंथांमोननि बे मिडियामनि जुगिदै फंनैसो बाथ्रा बुंनो मोननायनि थाखाय साबायखर जासिग्रोदों। गोबाङानो सोंबाय थादों जे मैयानि गोदान पार्टी दानाय XNDP फरामनि नेतृत्वआवहाय गोदानै पार्टी दाजानाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड बेखौ मानो दानाय जाखो, मानो दाखो, गोबां सोंलु एखेबारे सारा मा बुङो मा बुङा। दा गिबिथारावनो आं बुंनो साननाया बेनो, बिथांमोनहा मानो दादों मानो दायाखै, निस्सय बिथांमोनाव माखासे एजेन्डा थानो हागौ, किन्तु आंनि नोजोराव व्यक्तिगत आंनि नोजोराव आं होननो सानदों दिनै जे दिनै XNDP फरामा फिन खनसेबाव ज' जानानै लाइक माइन्डेड गोबां बोसोर अस्त्रजों दावहा नांबोनाय गोबां हाजार हाजार बर'फोर खहा जानाय नस्थ' जानाय बे दावहारुफ्रा बिटिआर एकर्डनि उनावबो नांगौ बादि सेटेलमेन्ट मोनैनि जाहोनावनो एक नाम्बार जाहोना बेनो जे बिथांमोना दिनै बे पार्टीखौ दानानै लानो गोनां जादों खोमा आं सानदों। खारन जोङो नुबोबाय थांनाय 17 बोसोर BPFनि गभर्नमेन्टनि आमोलावबो, थामहिनबा हाग्रामा बिथांनि नेतृत्वआव BPFनि नेतृत्वआवहाय NDFBनि इस्युखौ सुफुंजानायखौ जों नुवाखै। रन्जन नाब्ला आरो बिथांमोनजों हमजानाय गोबां जोहोलाव बर' जोहोलावफोरखौ हगारजानायखौ जों नुवाखै। खारन जों मिथिबोदों बियो पलिटिकेल प्रेसारा जायोमोनब्ला हाग्रामानि नेतृत्वआव चन्दन ब्रह्म बिथांमोननि नेतृत्वआव खाम्फा बरग'यारिमोननि नेतृत्वआव बै समावनो रन्जन नाब्लाजों लोगोसे NDFBनि बिथांमोना गनायनो गोबां सुबिदा दंमोन, नाथाय बिथांमोना बे दायित्वखौ लाबोआखै। बेनि उनावहाय नै बिटिआर एकर्डनि उनावबो बुंनो थाङोब्ला बे NDFBनि एकर्डमोन। बिथांमोननि गेजेरावहाय गबिन्द गद आरो धीरेन गदनि थाखाय दिनै NDFBआ जेरै सिगाङावबो गावस्रा गावस्रिमोन आरो गावस्रानानै थाबावबाय। दा बेनि जाहोनाव बिथांमोनहा जेबायदि NDFB हिसाबै सुबिदा मोननांगौमोन बा बिथांमोननि दाबि दावाफ्रा सुफुंजानांगौमोन, बिथांमोननि साननाय हनाय बेसिकेलि जेराव जोबजानाय आरो खहा जानाय न'खरफोरनि कम्पेनसेसन जेरै मोननांगौ बिथांमोनहा मोनाखै बा थगायजादों। बिनि थाखाय निस्सय बिथांमोनहा नैबे पार्टीखौ दानो गोनां जादों। खारन जों नुयो दिनैनि दिनावहाय इन्डियानि गासैबो समस्यानो जों नुबोदों तेलेंगाना रायजो बिनाय, विदर्भा रायजो बिनाय, सोरबा बड'लेण्ड बिनाय, बे गासैबो पलिटिकेल प्रेसारजोंसो जाबोनायखौ जों नुनो मोनदों। आरो जोंहा पलिटिकेल प्रेसार गैयैखाय जोङो दिनैसिम बड'लेण्डखौबो सोरजिनो हायाखै। दा थिग बेबायदिनो जे रन्जन नाब्ला आरो NDFBनि गोबां केडारफ्रा दिनैसिमबो जेलाव दङ, बिथांमोननि जानानै रावबो पलिटिकेल आनसलिक दलफ्रा प्रेसार होआखै, बेखायनो बिथांमोना गवाखै। हयथ' बिनि थाखायनो दिनै बे XNDP फरामा खौसे ज' जथुमनानै बे गोदान पार्टीखौ दादों खोमा। नाथाय बेवहायनो जों बेखौबो सानदों, नंगौ NDFBआ गावहानो मोनसे हाथियारखाय आन्दलननिफ्राय लानानै दिनैसिमबो बिथांमोना गावनि समस्याखौ गावसोरनो सुफुंनांगोन। नाथाय बाथ्राया जाहैबाय बिथांमोना दिनैहाय जाय पलिटिकेल फरामखौ दादों, बिथांमोनहा सोरनिबा बोसोन सोरनिबा आशीर्बादजों दाफुङाखैथ' बा सोरनिबा एडभाइसआव सोरनिबा बिथिङाव बे पार्टीखौ दायाखैथ'। दा गोबांनि स्पेकुलेसनखौ नायोबा, गोबांनि बुंसोलायनायखौ नायोबा हयथ' बिथांमोननि बे गोदान पार्टी दानायनि आन्दोआव सोर गैया दं। दा बियो मारब्ला बिथांमोना गावसोरनो पलिटिकेल हान्जा दानानै गावसोरनो मोनसे प्रेसार क्रिएट खालामनो सानदोंबा NDFBनि दैदेनगिरि रन्जन नाब्ला आरो बिथांमोननिथिं गनायनि बावहाय गेदेर सोंलु। नाब्ला बिथांनि व्यक्तिगत बिथाङा जिबायदि दिनैहाय बर' हारिनि सासे लेजेन्डारि लिडार, गोबां सम बिथांनो अफार होबोदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय, स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय, नाथाय बैफोरबायदि गिदिर गिदिर अफारखौबो बिथाङा आं कमप्रमाइज खालामा होननानै थाबोनाय मानसिया दिनै नंखाय बाखाय पलिटिकेल पार्टी दाब्रबनानै जे माबा मोनसे प्रेसार खालामनो हागोन, बे खिन्थु भुल जागोन बायदि मोनदों। दा बेखायनो आंनि फारसे बुंनो नागिरनाय बाथ्राया बेनो जे बिथांमोना दाबायब्ला बिथांमोनहा मोजां जाथों।
Best of wishes to the new party, President Abu Ghazali Bitang आरो बिथांनि टीमनिसिम एपिसिसि थामहिनबा आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया अल इन्डिया कंग्रेस कमिटिया बावैसो सिगां बिटिसिखौहाय नायसंनो थाखाय मोनसे गोदान नायसं आफाद दाना होदों बे जाहैबाय बिटिआर कंग्रेस अबजार्भार्स कमिटि आरो बे अबजार्भार कमिटिनि चेयारमेन आंनो आरो आंजों लोगोसे साब्रै अबजार्भार मेम्बारफोर होफादों आरो मोनफ्रोमबो जिल्लायावहाय सानै सानै कोअर्डिनेटरफोर होदों दा बेखौनो उसिला लानानै आङो इतिमধ্যে बेरायजोब्बाय गासै 40टा समस्तियाव बबेबा जायगायाव खननै खनथामबो जाबाय जों नुदों एबाराव कंग्रेसनि मोजांथार फिल्ड दं सिम्पल उदाहरनाव आं बुंनो सानदों जोङो दाखालि उदालगुरियावहाय मोनसे मण्डल कनभेनसनाव थांनानै सोंदों साफ्रोमबो मोनफ्रोमबो ब्लक प्रेसिडेन्टफोरनाव मण्डल प्रेसिडेन्टफोरनाव जे थांनाय लकसभायाव नोंथांमोना बेसेबां भट मोना एसेल' मोनोबा मानो मोनदों जेरै धनस्रिनि खोथाखौ होन धनस्रियाव थांनाय लकसभायाव कंग्रेसआ 19,000 मोनदों बिपिएफआ 17,000 मोनदों आरो इउपिपिएलआ 14,000 मोनदों बेखौ नायोब्ला धनस्रिया दिनैनि दिनावबो कंग्रेसनि मोनसे समस्ति देरहाथावथाव समस्ति बिनि उनाव फासनुइ शेरपा जेराव आदिबासि डमिनेटेड जोङो सोंबाय नोंथांमोनहा थांनाय लकसभा इलेक्शनाव फार्स्ट पजिशन सेकेन्ड पजिशन थार्ड पजिशन बिथांमोनहा मोनबाय सेकेन्ड पजिशन मानो सेकेन्ड मानो थार्ड नङा अब्ला होनबाय सार दे जोंनि केन्डिडेटआ बे जायगायाव थांनानै खनसेबो केम्पेइन खालामाखै जोंनावना ब्लक कमिटियानो दाजादों जोंनावना मण्डल कमिटियानो दाजादों जोंनावना बुथ कमिटियानो दङ बिनि मोनसेबो गैया तथापिय थामहिनबा जोङो सेकेन्ड पजिशनाव फैदों फार्स्ट पजिशनाव बिजेपि दा जोंनियावहाय ब्लक दङ मण्डल दङ बुथ जाबाय सार एबार जोङो एक नाम्बार पजिशनाव फैगोन दा बेबायदिनो जों उदालगुरियाव मोनथामसो जायगाखौ इतिमধ্যে संबाय जे मोनथामाव उदालगुरियाव जों देरहायो बिनि उनावहाय तामुलपुराव फैबाय जों तामुलपुराव जोङो मोनबायावहाय मोननैया सियर जानांगौ आरो बाक्सायाव जोङो मोनसेया मोनदों अब्ला उदालगुरियाव मोनथाम तामुलपुराव मोननै मोनबा बाक्सायाव मोनसे 6टा जाबाय चिराङाव काजलगावआ जोंनि मानास सेरफाङाबो जोंनि आरो मोजाङै नाजायोब्ला जोङो नैनि सिमायाव दहाय थांनानै फैदों जों बाहायबो मोनदों अब्ला बेसेबां जाखो मोनथाम जाबाय 6 आरो 3 बेसेबां 9टा आरो क'क्राझाराव खुनु उफाय गैया मोदाय रुजाब्लाबो जोंखौ रावबो फेजेननो हाया बे 12टायाव जोङो मोनथाम 100% सियर अब्ला बेसेबां जाखो नै जों गभर्नमेन्ट दायाब्लाबो बे बारावहाय जोङो गभर्नमेन्ट दानायाव थाफागोन आरो रोखा जाबाय जोङो दहायनि सिमायाव थांबाय नुबाय ब्लकनि वार्कारफोरजों रायलायबाय लिडारफोरजों रायलायबाय जे बिथांमोना एबारावहाय फ्रेश केन्डिडेटखौ बिथांमोना बिजाथि महरै दा बियो खालिनि सिमायावल' नङा नोंथांमोनहा चिरां 14खौ नै अमियआ सासे गोदान लाइमोन जौगाफु लाइमोन ओंखारबोदों एनस बिथाङा 13 चिरांनिफ्राय गेलेगोन बिथाङाबो गोदान मोखां दा मोनफ्रोमबो समस्तियावनो कंग्रेसआ साफा साफा गोदान फ्रेश रावजोंबो दाय फोदै गैयै केन्डिडेट दा बेखौ नायोबा जों सानदों एबारावहाय रायजो राजाफ्रा जोंखौ अनसायगोन खारन नोङो निसिमानि खोथाखौ बुङोब्ला जेम्स बिथाङा बिटिसि सोरजिजेननायनिफ्राय दं सानफ्रोमबो जि जेम्सआ मोननांगौ बिथां नङाना सोरबा सासे बर' लाइमोनाबो गोदान समाव मोननांगौ दा बेफोर गासैखौबो कनसिडार खालामनानै जों सानदों एबाराव कंग्रेसआ गाज्रि जानाय नङा मोजां